लाइमोन बैसो गोरिब नखर भुगिनांबाय सातजारला। नखरखौ फोथांनो खाथिनि हाथाइसालियाव होदोंमोन हाजामनि गंसे गला, नाथाय हरखाबै गोग्लैनांबाय गोब्राब बेरामाव। क'क्राझारनि गोबां देहा फाहामसालिफोराव फाहामथाय होनायजों लोगोसे फाहामथायनि थाखाय लांदोंमोन गुवाहाटीनि कस्म' मेडिकेलाव। नाथाय गोबां रां खरसा जानायनि उनावबो मोजांनि लामाथिं आगान सुरदिया सासे लाइमोननि देहाया। बे थासारियाव भुगिनांनानै दं क'क्राझार जिल्लानि सुखानजरा गामिनि बिफा मुक्ता बसुमतारी आरो बिमा माला बसुमतारीनि 22 बोसोर बैसोनि नायल' जाल' सासेल' फिसाज्ला सुनिल बसुमतारीया। नखरनि हा हु सम्पति बायदि फाननानै फाहामथाय होनायनि उनावबो गाहाम फारसे फैलाय दा राहा गैयैजों गोलाव सम न'नि बिसिनायावनो गोग्लैसोनानै दं सुनिल बसुमतारीया। गोग्लैसोनानै थानाय सुनिल बसुमतारीनि देहाखौ फाहामथाय होनो थाखाय बे समाव बिटिसि खुंथायजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम राङारि अनसुंथाइ हास्थायो नखर आरो गामिनि सुबुंफोरा। दिनैनि नैबे फंबाय मुखुथानि न'खराव नुजाफैनो हानाय मानगोनां निउस लाइभफोर, जोंहा बे फंबायनि न'खराव दिनैहाय घटना जानाय हिसाबै नोंथांमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। दा बिथाङा बहुद गोरिबनि न'खरमोन। बियो जाहैबाय फिसाला सासेखौ गाजा गोमजायै फोथांबोदोंमोन। फोथाङै बिथाङा गावनि नैबे बिमानि बाहाग हा, फंबायनि बिमानि बाहाग हाखौबो फाननानै गुवाहाटी सहराव लांदोंमोन। मा बेमार जादों ओरैनो? दा बेनाव जों रिपर्ट मोननाय बायदिब्ला बेनाव किडनि डेम, लिभार डेम होननानै खोनानाय जादों। दा बे लिभार डेम, किडनि डेमखौबो हा हु फाननानै बेसारा नायबाय, नायनानै दिनैसिमबो मोजां लामायाव फैयाखै। आरो बेहाय नायनो थाखाय बेहा जेबो उफाय गैयैलाय दा ओरैनो बेमारिया गोग्लैसोनानै दं। दा बेखौ लासैनो जाहाथे नैबे निउस लाइभजों जोंनि फंबायनि फिसाला आयंखौ मोजाङै मोजां फोथांनाय, सोरबा नैबे दानि बिटिसि गभर्नमेन्ट बिथांमोनहा बिनि थाखाय अनुदान हरो, आं बेफोरखौ बुंनाय जाहैबाय। लोगोसे माने जेरावबो लांनो हानाय जायाखिसै। बिनि उनाव गुवाहाटीयाव लांनानै, गुवाहाटीयाव लांखांनायनि उनाव जेरावबो लांनो हायाखै। आरो नै दाखालि खायदा बायदा खालायनानै बिसोरो अजानाव लांदोंमोन। बे अजानाव लांनायावबो दा बिथांमोना फैसा सर्टेजनि थाखाय जेरावबो लांनो हाथ'वाखै। दा माथो बुंबावनो, आं बांद्रायबो गोलाव। सरकारजों लोगोसे रायजो राजाफोरखौ मा खालामगोन अनसुंथाइनि थाखाय? सरकारजों लोगोसे रायजो राजाखौबो अननानै एसे डनेसन हिसाबै जा हरनो हायो बेखौ हरफायोबा, जेनेबा हरोबा आं मोजां मोनगोन। आरो सरकारनिफ्रायबो अनसुंथाइखौ एसे होयोब्ला आं मोजां मोनगोन होननानै आंनि आसा थिनायखौ बुंबाय। नोंसोर मिथिनायाव बेसेबां बेमाराव गोग्लैसोनानै थाखो? बिनि बेमारा मथा मथि 1 बोसोरानो जाबाय। 1 बोसोरसिम जाबाय। बेसारा गोबां खामानिबो मावदोंमोन, माने एसे उनफान जाबाय। माने सेंग्रा बैसोआवनो बेसारा सिलुन खालायदोंमोन। सिलुन खालायनाय समावनो बे बेमारा जादों बेना। बे बेमार जानानै उनाव सिलुनबो बानायनो हायाखिसै। बिनिफ्राय बेयो बेमाराव लासैनो गोदोनानै बे सिलुनखौ बन्द' खालायनांदों आरो। दा बिनिफ्राय रायजो राजायाथ' बिनि फारसे जोंहा न'खरजोंसो लोब्बा थायो। लोमजानाय साजानायफ्रा न'खरजों जोंहा माने जोंनो रायजो राजानोबो इसेबां खोन्थाया। उनाव जायै बेमारा गिदिर जायोब्लासो जोङो रायजो राजाखौ एसे हामफ्लायनाय थायो। दा बेबायदि आरोखि। मा गामि होनो नोंथांमोननि गामिखौ? जोंना सोनाब सुखानजरा। बिसिडिसिया मा गोलैयो? बिसिडिसिया सुखानजरा। दा बेनो जोंनि बिसिडिसिया सुखानजरा जाहैबाय, गामिया सुखानजरा बे आरो।
दे